दा तिनी जे ओ जगह तामनि बगि थायना ना खाबो हाय दाबो सुगरा ओ जगहनि पाटिमंग अमो थानाय 23 तारिख अक्टोबर 23 तारिख जे सिविल सोसाइटी बाय जे कायसा कबकजाक बन 24 घंटा ने बन और किसा सामुं सित्रा तांनाय र दुगान रक सकलायखा और गोबां अफिसार बुजाखा एकाय आबुनि बागै जों तिनी साल खलंमानि यागुलो और फाइनानि जों परमिशन मायनि बागै जों तिनी फायका सिविल सोसाइटीनि गोबां मा बरक तिनी और फायका जों लामा खबर मानखा जे और फायका जोंनो एटाक खायनानि होनाय आबुनि बागै सिनि बर रक गोबांखाय फायलायखा बर खनाका जे सार नामतेके थांबा सागला सिनि सिविल सोसाइटीनि बर रंनो एपरखाय जों और टाइमलि जे टाइम सकैना तंगमोन जों और सकैमालिया एबर गारि गोबां मा फायलायखा सिविल सोसाइटीनि बर रक जे आ जागा विजिट खायनानि होनाय गोबां और फाइनु फायका जों टोटली पीसफुल और खूब काहाम एकाय और ने निरापत्ता व्यवस्था और काहाम के थेपा जाका बर बाबू तंगो और थानानि बर बाबू सेकेंड ऑफिसर तंगो एकाय बर कक्साका बर गुरी का बर चुबाका खूब काहाम के पीसफुल तबे और किसा चिनी जे बर रक तिप्रासारनि जे दुकान क्षतिग्रस्त तंखा केबनि मुंगै हयतो केस कलाई खेना अब मिथ्या एक मामला का बर किरजागे दुकानि राख फाया बर फायदा गयाखो आं बर बाबुनो साका चिनी सिविल सोसाइटीनि तरफ थेकेबो जों कायसा मेमोरेन्डाम डीएम न ता एसपी न रिखलांखा एवं अमनो जों कुजुक पजायाव थांनाय जों मेमोरेन्डाम सबमिट खायनाय एकाय जाहाते और पीसफुल तंगना नंथन अब नायो तबे गथना कावम ब्लेकेन खानलांमनि आ दिनो जों पास्तानि परेखाने मोटामोटी गोबां जागानो ठगैखिका आगरतला 3टा बाय फुटानि तंगमानि बागै किन्तु और हठात कायै जे चिनी रिपोर्ट मते जे और पास्तानि परेवा किसु बरक चुआक नंजार फाया और किसुको खायका एकाय बुट साइडनि एक प्रि प्लान और तिप्रासा बाय वानसा रंनि बिसिंगो कायसा बाजार एकाय 1980 बो लेम्बु सरब अमति हायनो किसे मिश्र जनबसति एलाका वो अमति गथना खलाये एक उरपाति नामति चेष्टा खाइजाका एकाय और बो अमति ने एक परिकल्पना तबे खाइमालिया तबे सबसे दुखजनक गथना का और एसडीपी बा एडीएम नंनि गारि रक सबाय जाखाने खानाव बिबनको किन्तु और मैक्सिमाम पुलिस नि बुसकांगो न गथना कान थाने बो भिडियो फुटेज फाइका आन थाने बतंगो एकाय अमर बाइके गथिका अबन ताका पुलिस प्रशासन तेबो कराक यात्री रमन तंगमनि तेबो और बरना कासुका अंके काय असक कतलमा गथना गथि गेला कम्युनि जों खाखलायो तबे तारा तारिखा और पीस फाइका अबन खूब माने काहामुखा आं अनुरोध खायनाय एलाकानि बरक जतन थानो अनुरोध थांनाय जे और जाहाते के शांतिपूर्ण खाय तंगना निबागै केबो कोन केबं मुंजाते आसायते एवं अमो सरकार थाने कयनाय जारा मिथ्या मामला जारा रिजार्ट अब तातारेखे उइद्र खायना नुंथन जारा कालपिट बर त रमजानाय न किसु बर गर रमजाखा आबनि बिसिंगो जे चिनि बर रमजानाय बर निरह हिने आं खोनावो एकाय बरनि परिबार एबो आं कक सानाय बरन जेलनि होते बतेखे बेल खाय तिख्लायनायनि बागै जोंहा खान नगराव जागाव सका जाखनाय के ताम ताम मानि गेरा मान और गोबां तिनि जोंनाय माने 18टा 19टा मतन दुकान सकसा जाखा आबनि बिसिंगो चिनि बरंनि बतंगो बरंनि बतंगो दुइटा दुकान ब्लेखे लस सुंखा कायसा कायनि चिनि बरंनि रंनि दुकान बिनि आरो मिक्सार आबर बिनि प्राय 1 कोटी कासाकासि रां दंनि खतिं काते खरचा आरो मटर दुकाननि नाय गारि टायार रंखनि बिनिबो प्राय 70-80 लाख टाकानि खरच सुंखानै ब छाता एकाय बर जेता सरकार होते कम्पेनसेसन नि माने अब ब्लेखे कम तबो बर खरंनि से 25000 के माते बाकिनो 10000 रखाय रु के अनेकेनो माया तंखो ताबो किसु मिसा माया तंखो गोबां मान कर एकाय ताबो और जेता चिनि बर रक ओ जेता खतिंका का क्षतिपूरण सेबा मायांगै दुकान रक तांगै मायांगै तंगो ए कमति रं खाता एकाय और बाजारनि गथना बायरे बा कायसा चिनि बर रंनि तिप्रासानि नक सक जाखा दालान नक ओ गानाव बिनि सिबिनो नक तंगो एका आ दालान नक ना टार्गेट खाय सगै रिजाखा एका अब बिबाय बेलायखे खानलां माने कक एका नगो बाइके थांगै हरि खाबा बाइके एका अब एका टार्गेट सिखांनो प्रि प्लान खायिं कजा गमो ब्रेक खानलां माने बिनि नक ब्रेक खामका काय उस्कुति रक खामबाय का बिनि बेबाग न अनेक खतिंखा एका अमरब उपयुक्त कम्पेनसेसन मानानि नांगो जोंबनो अबनो तुइ जों सिविल सोसाइटी रक बाय आसुगलायना आसुगै ताम खायमाना कुसुक बेरे मतम ताम खायनाय गोबां मा जागाव अबबो जों नायलायनाय आं खाखलायो जे और पीसफुल दङ आगिना हायकेन तैसा और बाजार कुथुम मानथन एवं जारा केस खाय दङ क्लाइजांनाय दङ बुतिखाय बरङ तामखै सुबा सुखायमान अबबो जों नायनाय नायकलनाय एवं सिनि तरफ थेके बा जों किसुता आगामी दिन जारा क्षतिग्रस्त नायनो बुतिखे सुबाय मानो जोंहाबो चाइतंनाय आं खाखलायो एवं आं उच्च पर्याय पुलिस राव मालायनाय जे पाटिमंग जे पुलिस नि बुसकांगनो
তিনি অবহাयকে সামং সিদ্रा खालाय तंगमानि रबो नुजाखा भिडिअ रबो भाइराल लंखा गाबो जे ओ जागानि पुलिस प्रशासन की बरक सिउइ दे बरक अबहायके तनमान खालायके नि खा कामाले बबहाय अमा ककंखा जखन घटना गति थांफुरुं गेकाय अब बाजाराव चिनि बररक जरा दुगानने बरर हाबै मालियाखौ अब रिपोर्ट अरने एकाय आ फागरखाय जरा किसु सामुं सित्रा थांनाय र बरक लुटपाट कायका सकसा खाता एका अर पुलिस कासुइ तंका का पुलिस नि बसखां जत घटना अब भिडिअ फुटेज बतंगो एका मो बाइके घटना गथिका बा एका अकका आंगागि बसाका एका अ घटना पूर्व एक परिकल्पना खालाय म घटना खाइलाय जाका सारा त्रिपुरा पिसफुल चलिका जेता पास्तानि परे बाइ फुटानि बागै उइद्र खाइनानि बागै जों साइरिका आगरतलाव तीनटावन उइद्र खाइजाका हाँ अनेक एमपी अनेक MLA रिक्वेस्ट खामेन परे जों मानविक कारणे मानविक या एक जनगोष्ठीनि एक बाइ फुटानि बागै जों आबनो अंक खाइका के सुतरां और तो घटना तो उंगनानि कगिया और जेता घटना उंगमानि गासै तरनानि कगिया गमो एक पूर्व परिकल्पना आं गभर्नमेंटनि थाने विशेष करे माननीय चीफ मिनिस्टर नि थाने आनि कयमुं थांनाय और निरह बरक जाते हयरानि तांथन बरंग तारमना नोंथन अबानानि कयमुं थांनाय जों चाइ थांनाय सिभिल सोसाइटि न हयते कुसुक बेरामनि अजामाराव जों मालायनाय गभर्नमेंटनि सर थिंसा जागा एरें एरें बो अबाके पुलिस प्रशासन बसखांगो जे सामसित्रा खायनि रक बाक्सा रमजिगिया फेबा सामसित्रा खाय तिनो हायनो माजरा बेरजदि रम जाखानि जेता कखमाव आइ मुं दं गाबरगले नों बहाय कखसान मोसु अब बोथ साइड नि पखे न केस कलाइखा के खाचा बखात रम जाखा अब बोथ साइड नि रम जाखा के किन्तु जरा मुं दिउ जरा केस खालाय जंनाय बर टापसु पर्यन्त रम जे खने आंगर फाइ खबर मान फैका के काय बरंग रमना निंथन बरंग निं को जाना कारण और क्षतिग्रस्त अ बाजार सबसे बिसिंखा सिन बररंग इनके बरक सबसे गरीब अंशनि बरंग दुगानि चाजाव परिवारंग इनके बरंग क्षति माने और नुक जाखाता बिसे